सानो गोदान राजनीति हान्जाया जोंखौ ब्लेम होनानै नङा बेयोलाय आरो मोनसे सोरखौबा ब्लेम होनानैसो राजनीति हान्जा जोनोम जादों मादों बेथ' बिगिनिंआवनो ओरैबायदि जाहैगोन रं जाहैगोन मानसिफ्रा मा बुजिगोन माने सोरखौबा रागा जोंनानैसो जोनोम जादों गिदिर उद्देश्य लानानै जोनोम जायाखै जुदि नोंहा गिदिर उद्देश्य लानानै जोनोम जादों मालायखौ रायनानै स्टार्ट खालामनो नाङा गावसोरखौ बेस्ट माने एसे प्रुभ खालामनो नाजानांगौ आं बेखौल' खावलायगोन बिसोर लेखा गोरों मानसि टिमखौ नुबाय आङो बे टिमा लेखा गोरों मानसिजों खिन्थु फार्स्टआवनो नों जुदि बबेबा हान्जाखौ एनिमि खालामनानै दानिफ्रायनो जोनोम जाजेननायनिफ्रायनो नों जुदि राजनीति हान्जाखौ बानायलाङोबा रायजोफ्रा नोंसोरनि जे उद्देश्यनि सायावबो डाउट खालामगोन ओंखायनो गावनो गाव नोंसोरनि पारपस एम्स एन्ड अबजेक्टिभ साननाय हनाय नोजोर गासैखौबो क्लियार खालामजोबनानै मानसिफोरनि गेजेराव फै जे जोङो बे मोननै हान्जानिख्रुइबो साबसिन हान्जा जानो थांगासिनो दं खारन बिपिएफखौ 20 बोसोरनि बारा पाब्लिकफ्रा नुबाय मोजां ना गाज्रि थ' बिपिएफनि सोमोन्दै नों बुंनांगौ जेबो गैया बिपिएफखौ जाय मोजां मोनो बिपिएफनि जायगायाव इउपिपिएलखौ साबसिन जागोन होननानै मानसिफ्रा नाजावनानै लादों इउपिपिएलआ गभर्नमेन्ट जादों आरो आं सानो सेकेन्ड इनिंस इउपिपिएलआ आरोबाव गभर्नमेन्ट जाबावगोन सेकेन्ड इनिंसआवबो खिन्थु बेनि गेजेरावबो नों जुदि गावखौ बेस्ट प्रुभ खालामनो हायो माखासे बोसोरनि उनाव नोंनो एक्सेप्टेड जानो हागौ